Hello friends, welcome to Narzary Education channel. दिनै जों सावरायगोन सोंनाय बिदां 6.2 आव थानाय कुइसनफोरनि एन्सारखौ ओके बे जोंनिया क्लास 10 नि सानखान्थि बिजाबाव दङ बेयो खोन्दो 6 नि आखान्थि 3 खोन्दोनि ओके आरो जोंनि दिनैनि बे भिडिअआ लेक्चार नम्बर 5 जागोन माने आखान्थि 3 खोन्दोनि लेक्चार नम्बर 5 जागोन आरो जिअमेट्रि एबा फुमसुनि सिरिजनि पार्ट 5 जागोन जायफोरा पार्ट 1 निफ्राय 4 सिमनाखि बेसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरै खावलाय आरो आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै ओके अब्ला जों दिनै सावरायदिनि जोंफोर माने पार्ट 4 आव जों सावरायदोंमोन मा कुइसन नम्बर 3 आव लागि जों सावरायदोंमोन अब्ला दिनै जों कुइसन नम्बर 4 निफ्राय जेसेबां हागे एसेबां बानायनो नाजानोसै ओके बे जोंनि थारबुंथि 6.1 आरो 6.2 खौ बाहायनानै जों बेफोरनि कुइसन एन्सारखौ दिहुननो हायो जायफ्रा थारबुंथि 6.1 आरो 6.2 खौ नायाखै बेखौ जोंनि उननि भिडिअआव नाय होमबानो मोजाङै बुजिगोन ओके अब्लासो जों बेनि कुइसनफोरखौ दिहुननो हागोन ओके स' जों दिनै कुइसन नम्बर 4 खौ नायनि कुइसन नम्बर 4 आव मा होनायदों जोंनिया गाहायनि सावगारियाव बे सावगारियाव होदों नै गाहायनि सावगारियाव DE parallel AC आरो DF parallel AE जायोब्ला फोरमान खालामनांगौ दि BF divided by FE equal to BE divided by EC होननानै जोंनो फोरमान खालामनांगौ बे सावगारिया जोंनिया कुइसना दंखायो कुइसन नम्बर 4 आव दा नै ABCD आखान्थि 3 आव जोंनिया मा होनदों नै DE आ AC नि parallel जायो आरो ABE आखान्थि 3 आव DF आ AE नि parallel जायो अब्ला जोंनो फोरमान खालामनांगोन मा BF divided by FE equal to BE divided by EC होननानै फोरमान खालामनांगौ ओके ज' होमबा जों फोरमान खालामनायनि सिगां बेयाव होना दोङो मा होनाय दोङो बेखौ नाय ओके जों मा होनाय दोङो बेयाव होनाय दं मा दोङो जोंनिया DE parallel AC आरो मा दंबावो DF parallel AE ओके होमबा मा खालामनांगौ जोंनिया फोरमान खालामनांगौ दि मा होननानै BF parallel FE लिरनायनि मडेला मोनसे सेम बायदियानो बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय नोंसोर जेसेबांनो प्रेक्टिस बानायगोन एसेबांनो लिरनो रोंलांगोन ओके आइडियाखौ मोनलांबाय थागोन अब्ला जों नाय दानै आखान्थि 3 ABC खौ लाग्रोनांगोन जों ओके फार्स्टआव नै दों नालाय जोंनिया DE parallel AC माने DE parallel AC दों नालाय जोंनिया ना अब्ला जों लानोसै दानिया आखान्थि 3 मा ABC आव मा दोङो जोंनि आखान्थि 3 ABC आव मा होनाय दोङो DE parallel AC बेसेयावनो होदोंखाय DE parallel AC अब्ला जोङो जुदि आखान्थि 3 ABC आव जुदि DE parallel AC जायोब्ला जोङो थारबुंथि 6.1 खौ जोङो टेल्सनि थारबुंथि होननानैबो मिथिनाय जायो ओके अब्ला जों बेखायनो ओरै लिरनांगोन बेखायनो थारबुंथि 6.1 नि बादियै नङाबा ओरै हो बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादियै होबाबो जागोन टेल्सनि थारबुंथि बादियै जों मोनो नोंसोर नायबानो जाबाय बेखौ थारबुंथि 6.1 खौ मोजाङै ओके होमबानो बांसिन मोजां बुजिगोन दा थारबुंथि 6.1 नि बादियै जों मोनो जे मा जुदि मोनसे आखान्थि 3 नि जायखिजाया मोनसे हांखोआ जुदि पेरेलेल जायोबा गुबुन मोननै आखान्थिखौ समान रुजुथायाव रानो होननानै ओके अब्ला जोंनिया मा जागोन बेनिफ्राय मा मोनो जों लिरनो हासिगोन BD divided by DA equal to BE divided by EC बेखौ से नाम्बार होननानै ला ओके बिदिखौनो मोनो जों ओके अब्ला नेक्स्ट जों मा आरो आखान्थि 3 मानिफ्राय आरो आखान्थि 3 नै बेबो जोंनिया DF आ AE नि पेरेलेल होमबा जों मा ABE आखान्थि 3 निफ्राय मोनो आखान्थि 3 ABE निफ्राय
याव माने AB याव मा दोङो जोंनिया DF parallel नि होखादोना DF parallel AE DF parallel बेयावबो जों मा बेखायनो थारबुंथि 2.1 एबा टेल्सनि थारबुंथि बादिबा टेल्सनि थारबुंथि बादियै जों मोनो ओके जों मोनो माने टेल्सनि थारबुंथि बादिबा जों मा मोनगोन बेनिफ्राय नाय BD divided by DA equal to BF divided by FE मोनगोन ओके अब्ला जों लिरनो हासिगोन बेनिफ्राय BD divided by DA equal to BF divided by FE को 2 नम्बर होना होदो दा नै से नम्बर आरो 2 नम्बरनिफ्राय मा मोन जोङो नै बेयाव मा दोङो BD आरो DA ओके अब्ला जुदि लेफ्ट हैंड साइड निया जोंनिया समान गोजाबा बेयावबो BD divided by DA बेयावबो BD divided by DA अब्ला जों BE divided by EC equal to BF divided by FE होनो हागोन ओके बेखायनो से आरो 2 नम्बर समानथायनिफ्राय बेनिफ्राय मोजां जों मा मोनो BE divided by बेखौनो होनो BF divided by FE equal to BE divided by EC अब्ला जोंनिया फोरमान जाबाय फोरमान खालामनो होदोंमोन माखौनो बेखौनो फोरमान खालामनो होदोंमोन जोंनिया मा BF divided by FE equal to BE divided by EC अब्ला जोंनिया फोरमान जाबाय नि जोंनिया मा फोरमान जाबाय नि BF divided by FE equal to BE divided by EC अब्ला जोंनिया फोरमान जाबाय बेनो ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा नायफिन बुजियाखैबा भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायफिन अब्लानो मोजाङै बुजिगोन ओके आरो नेक्स्टआव जों मा दोङो नेक्स्ट 5 नम्बर कुइसननिखौ जों बानायनो नाजानि बे जोंनिया थारबुंथि 2.1 खौ बाहायनानै बानायदो ओके जायफोरा थारबुंथि 2.1 खौ मोजाङै नायाखै बेखौ मोजाङै नायना ला अब्लानो बानायनो हागोन ओके बुजिगोन गासैयावबो जों फोरमान खालामनो थाखाय मोनसे नङा मोनसे कमन थाखायो दा बेयाव कमन आखान्थिया मामोन जोंनिया AB आ मोनसे कमन आखान्थिमोन माने ABE बे आखान्थि थामनो थाखायबो बे AB दोङो आरो ABC बे आखान्थि थामनो थाखायबो मोनसे आखान्थि बियो अब्ला जोंनिया AB आ बेयाव कमन गासैबो फोरमान खालामनो होनायाव नोंसोरनि कुइसनाव मोनसे नङा मोनसे कमन थाखागोन ओके अब्ला जों नायनि नेक्स्ट कुइसनाव मा दोङो बेयाव दोङो जोंनिया मा गाहायनि सावगारियाव DE parallel OQ आरो DF parallel OR दिन्थिदि EF parallel QR जुदि नै गाहायनि सावगारियाव PQR आव नै जोंनिया मा दोङो दै ED बा DE आ OQ नि parallel आरो DF आ OR नि parallel दा बेयावबो जोंना नै POQ बे मोनसे आखान्थिथाम POR बेबो मोनसे आखान्थिथाम आरो नै OQR बेबो मोनसे आखान्थिथाम आरो PQR बेबो मोनसे आखान्थिथाम दा नै POQ नि आखान्थिथाम आरो POR नि आखान्थिथाम थाखाय जोंनिया PO बा OP आ जोंनिया कमन अब्ला बेनिफ्रायबो जों दिहुननो हासिगोन बेखौ नायनि अब्ला होनाय दं बेयाव मा होनाय दं लिरग्रो होनाय दं DE parallel मा होनाय दङ OQ आरो DF parallel OR फोरमान खालामनांगौ दि मा जोंना फोरमान खालामनांगौ दि EF parallel QR नै EF आ QR नि parallel जायो होनना फोरमान खालामनांगौ ओके जों माब्ला फोरमान खालामनो हागोन जुदि PE divided by EQ equal to PF divided by FR होननानै फोरमान खालामनो हायोबा PQR आखान्थिथामनिफ्राय अब्ला जोंनिया EF आ QR नि parallel जागोन ओके बेखौ नायनो होनबा जों बेनिफ्राय दिहुनग्रो PO दानिया आखान्थिथाम POQ आव मा दं जोंनिया DE parallel OQ बेखायनो
टेल्सनि थारबुंथि बादियै बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादियै मा मोनो जोङो PE divided by EQ equal to PD divided by DO. ओके बेखौ से नाम्बार होना ला ओके आरो इबार आखान्थि 3 POR निफ्राय नाय POR निफ्राय आरो आखान्थि 3 मा इबार POR आव मा दोङो DF parallel OR दोङो DF parallel OR दोङो जोंनिया ना अब्ला जों मा मोनो बेयावबो बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादि एबा थारबुंथि दशमिक सेनि बादि ओके थारबुंथि दशमिक सेखौनो जोङो टेल्सनि थारबुंथि होननानैबो मिथिनाय जायो ओके अब्ला मालिना जोङो PF divided by FR equal to PD divided by DO PF divided by FR equal to PD divided by DO दा नै से नम्बर आरो 2 नम्बर समानथायाव नाय PD divided by DO राइट हैंड साइड अब्ला जुदि राइट हैंड साइड इक्वल जाबाबा होमबा PE divided by EQ equal to PF divided by FR होनो हागोन जों ओके बेखायनो से नम्बर आरो 2 नम्बरनिफ्राय जों मोनो ओके जों मोनो मा PE divided by EQ नै PE divided by EQ equal to PF divided by FR ओके दा नै बेयाव जोंनिया जाबाय मा नै बैनिफ्राय मोनबाय PE divided by EQ मोनबाय PE divided by EQ मोनबाय ओके अब्ला PF divided by FR आरो अब्ला PF divided by FR मोनबाय अब्ला जों बेनिफ्राय मा बुंनो हासिगोन जे बेखायनो EF parallel QR since लिरनो हागोन नोंसोर बेखौ टेल्सनि उल्था थारबुंथि बादि बा थारबुंथि दशमिक सेनि बादिबा टेल्सनि थारबुंथि दशमिक 2 नि बादिबा जोंनियाव सरि माने टेल्सनि उल्था थारबुंथि बादि टेल्सनि उल्था थारबुंथि बादि ओके बे जोंनिया फोरमान जाबाय अब्ला जोंनिया बे फोरमान जाबाय दा नै नोंसोर गासैयावबो कमन मोनखादों ना दा जोंनिया फोरमान खालामनो होनाया बेनो EF parallel QR जानांगौ होननानै ओके अब्ला जों नै जुदि मोननै आखान्थिया गावजों गाव माने समान रुजुथायाव रानजायोब्ला अब्ला थामथि जोंनिया मा बै आखान्थि मोनसे हांखोआ जोंनिया गुबुन मोनसे आखान्थि 3नि लिक जायो होननानै बेखौ मिथिखादों जोङो टेल्सनि थारबुंथिनि उल्था मोनसे थारबुंथियाव मोनदों जों बेखौ माने थारबुंथि दशमिक 2 आव जों बेखौ मोनखादों ओके अब्ला जों बेयाव फोरमान जाबाय दा नै गासैयावबो जों फोरमान खालामबोनायाव नै 4 नम्बर कुइसनावबो फोरमान खालामनायाव जों कमन मोनदों मोनसे बेयाव कमना जोंनिया मामोन PO कमन आखान्थि 3 मोनखागोन नोंसोर ओके अब्ला नेक्स्ट कुइसनखौ जों मादों नायनि 6 आव मादों नायनि जोङो 6 नम्बर कुइसनाव नायनि गाहायनि सावगारियाव A B आरो C आ फारियै OP OQ आरो OR नि सायाव मोनथाम बिन्दोफोर जेराव AB parallel PQ आरो AC parallel PR जायो दिन्थि दि BC parallel QR माने बेयाव होनाय दं ना AB parallel PQ जायनो आरो AC parallel PR जायनो आरो मा दिन्थिनांगौ जोंनो BC parallel QR होननानै दा जोंनो parallel मोननै मोनखादों अबे लिक जायो माने AB आ PQ नि लिक आरो AC आ PR नि लिक माने अब्ला मा POQ आखान्थि 3 खौ जों दिहुननो हागोन थारबुंथि दशमिक से एबा टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै आरो आखान्थि 3
POR निफ्रायबो जोङो दिहुननो हागोन मा थारबुंथि 2.1 खौ बाहायनानै माने आरो कमन आखान्थि मोनबाय बेयावबो जों मा PO आ जोंनिया कमन आखान्थि बेयाव अब्ला जोंनो मोनसिगोन होनबा थामथि आखान्थिया जोंनिया BC आ QR नि पेरेलेल जायो होनांगौ अब्ला बेयावबो जोंनिया कमन मोनखाबाय अब्ला जों आखान्थि थाम POQ निफ्राय मोनो आरो POR निफ्रायबो दिहुननो हासिगोन अके अब्ला नाय होनाय दं मा बेयावबो इजि मिथिगोना सिम्पलथार मात्र कमन आखान्थिखौ जों नागिरनो रोंनांगोन अबेयो अके नंगौना ओमफ्राय थारबुंथि 2.1 खौ मिथिनांगोन एबा टेल्सनि थारबुंथिखौ मिथिनांगोन अब्ला जों मा दों होनाय दं मा AB पेरेलेल PQ आरो मा दंबावो AC पेरेलेल PR होमबा मा फोरमान खालामनांगौ दि फोरमान खालामनांगौ दि BC पेरेलेल QR नै BC पेरेलेल QR होननानै फोरमान खालामनांगौ अब्ला जों बेनिफ्राय मोनो मा दानिया आखान्थि 3 POQ आव मामोन जोङो AB पेरेलेल PQ बेखायनो टेल्सनि थारबुंथि बादि ओके बेयाव लिरलायला आं खोन्थाना होबाय बेयाव लिरबा लिरजागोन नोंसोर लिराबाबो जायो ओके बेखायनो जों मा लिरनो हायो टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै बा थारबुंथि 2.1 खौ बाहायनानै मा लिरनो हायो थिखिनिया बे जासिगोन नालाय POQ आरो AB आ जोंनिया PQ नि पेरेलेल नालाय थिखिनिया O जासिगोन बा मा OA डिवाइडेड बाय AP इक्वल टू मा OB डिवाइडेड बाय BQ बेखौनो लिरनो हासिगोन ओके इक्वेशन नम्बर हो आरो जों मा मोनबाव मोनसे आखान्थि 3 POR आखान्थि 3 POR निफ्राय जों मा मोनो POR आव मा दं जोंनिया AC पेरेलेल PR होनाय दङ बेखायनो टेल्सनि थारबुंथिखौ बाहायनानै जों मोनो बेयाव लिरबाबो जागोन लिरलायबाबो जागोन बेखायनो थिखिनि बिन्दोआ बे जासिगोन ना बेयाव मा जागोन OA डिवाइडेड बाय AP इक्वल टू मा जागोन OC डिवाइडेड बाय CR ओके बेनो जाबाय अब्ला से नम्बर आरो इभेन 2 नम्बर हो से नम्बर आरो 2 नम्बराव मा मोनगोन जों नै OA डिवाइडेड बाय AP बेयावबो 2 नम्बरावबो OA डिवाइडेड बाय AP अब्ला जों समान मोनबाय आगसिनिया समान बा आग्रानियाबो समान जाखागोन बा अब्ला OB डिवाइडेड बाय BQ इक्वल टू OC डिवाइडेड बाय CR जाखागोन बेखायनो से आरो 2 नम्बरनिफ्राय जों मा मोनो नाय OB डिवाइडेड बाय BQ इक्वल टू OC डिवाइडेड बाय CR अब्ला नै मा होनदो OB डिवाइडेड बाय BQ आरो मा OC डिवाइडेड बाय CR अब्ला नै आखान्थि 3 OQR निफ्राय जों मा मोनो आखान्थि 3 OQR निफ्राय जों मोनसिगोन अब्ला BC पेरेलेल QR ओके अब्ला जों लिरनो हासिगोन बेखौनो बेखायनो आखान्थि 3 OQR नों डाइरेक्ट लिरना होबाबो जागोन BC पेरेलेल QR होननानै ओके बेखायनो आखान्थि 3 OQR आव BC पेरेलेल QR ओके फोरमान जाबाय बेबो प्रुफ ओके सो बेयाव जोंनिया गासै मोनथामबो कुइसन बानायनायाव जों मोनदोंमोन मा फार्स्टआवनो कमन आखान्थिखौ जों मोनदोंमोन अब्ला जोंनिया कमन आखान्थिया बेयाव PO मोन ओके PO निफ्राय जों दे कमन आखान्थि मोनबा जोंनिया मोननै लेफ्ट हैंड साइड बा राइट हैंड साइडनिया जोंनिया मिलायनो थाखायो ओके दा मिलायनो थाबा जोंनिया नै मोनसेयाबो जोंनिया राइट हैंड साइडनियाबो मिलायजोबखागोन ओके अब्ला जों बेयाव कमन आखान्थिखौ नागिरनो नाजानांगोन अब्ला जोंनिया जों दिनै बेखिनिखौनो सावरायनोसै नेक्स्ट क्लासाव जों सावरायगोन कुइसन नम्बर 7, 8, 9 आरो 10 खौ जों सावरायनो नाजागोन ओके दिनै जों बेखिनियानो आरो जायफ्रा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि गासैबो भिडिअफोरखौ नुजोबो ओके आरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम ओके आरो नोंसोरो कुइसनबो सोंनो हागोन माने कमेन्ट बक्सआव लिरनानै कुइसन सोंहरनो हागोन जे सार आं बेखौ हायाखै जोंनो बेखौ बानायना हो एबा मा चेप्टार नांगौ बेखौबो नोंसोरो डिसकासन बानायनानै
नोंसोर साननानै बा नोंसोर मा गोसो जायो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनो हागोन मा चेप्टार नांगौ अके अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो नेक्स्ट क्लासाव लोगो मोनलायसिगोन थेंक इउ